इउपिपिएलनि मानसिफ्रा गोदोबा बुंबाय बिपिएफ सरखारखौ खुन्दुं कम्बलजोंनो थगायबोदों होननानै दाना गावसोरनि दिनाव माथो खुन्दुं कम्बलखौबो होनो हाबावला मेजायाखै होमबा दाथ' जों बबेयावसो खुलिफेरामोन गावब्राफ्रासो बिखौ होबोयो हिनजावफोरनो रायजा रायजा थाखा फैसा माइरं दैरं दिनै मानो कम्बल खुन्दुं मा गावब्राफोरनो जेनेबा माबाफोरनो बेमारफोरनो थ्रु खबर होआ दिनै सफै दिनै राननाय टाइम टेबोल गैयै राननानै है जाहैयो गावब्रासो मोननांगौमोन एक मिनिट गाहाम खुन्दुङा बान मोनो गाहाम हरदो खमाव 10 खान 20 खान हरजाबायनो जोङो इसिबां खुंनायाव जोङो थान्दा खालामनो नोंखाङो जों गासिबो हरजोबो जों मानो मोनबावाखै जोंनो मानो मोनबावाखै जोंनो मानो खोथा होआखै एमफ्राय होआ बिसोरा गावसोर जानोसो होआ हाबि खोथाया बिदिनो जाहैबाय बिसोरनि रावा फैसा गैयाबा बोरै मोनागा होनबाय माबा दहाय लिस्ट लाग्रायाव थांग्राय आरो बे लिस्ट लानो फैसा हरफिन जासिनो लिस्ट होखानायखौबो बेयाव महनसे आरोमोनबा खुलायजोबहैनो हायोमोन बियो जाहाथे प्राइमारियाव जाहाथे बरना मोनामोन इसिफ्राव जायखिया जेबो माबा मोनसे बरना फैयामोन दावराव फैयामोन बियो दाथ' जों बबेयावसो खुलिफेरामोन